साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जेमासे सिगां सेन्ट्रावनो सोरजिगिरि अनसुला आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन बयखौबो आरो आङो आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो आफा इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दङ होननानै आंबो आफा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंहा फोथायनाय दङ दि नोंथांमोना बेफोर बोसोरखौ खोनासंनायजों लोगोसे जिउआव एसेबाबो थुलुंगा मोनदों होननानै नोंसिनि फोथायनायाव एसेब्लाबो नोंथांमोना बोलो मोनदों होननानै बिकज बेफोर गासैबो जाहैबाय आंनिफ्राय नङा नाथाय मा इसोरासो जाहैबाय बेफोर बोसोरनि थ्रुयै खामानि मावो आं जास्ट अनलि इन्सट्रुमेन्टफोर बायदिल'सो नाथाय इउज खालामग्राया बेफोर बोसोन बेफोर बाथ्राखौ बाहायग्राया जाहैबाय बे आफा इसोरासो आं मिथिया सोरनि लाइफआ माबायदि जों स्ट्रागल खालामगासिनो दङ सोर माबायदि जों हान्थिगासिनो दङ नाथाय इसोरा मिथिगौ नोंथांमोननि जर्नी नोंथांमोननि हान्थिनाय नोंथांमोननि दुखु खस्थ'खौ आरो इसोरा जाहैबाय मोनफ्रोमबो बोसोन मोनफ्रोमबो बाथ्रानि गेजेरजों जोंखौ बानजायो जोंनो थुलुंगा होयो आरो जोंनो राहा लामाफोरखौ जाहैबाय होयो बेनिखायनो आंहा फोथायनाय दङ नोंथांमोना इसोरनि बोसोनाव दसे सम होनायनि गेजेरजों जिउआवहाय माबा मोनसेबाबो आखिदों होननानै माबा मोनसेब्लाबो सोलोंदों माबा मोनसेबाबो मोनदांदों होननानै अनजाग्राफोर दिनैहाय आङो बे समावहाय बे बोसोन बे राव बे बाथ्रानि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोन साफ्रामखौबो आङो सांग्रां खालामनो नागिरदों साबधान होनो नागिरदों बिकज आथिखालाव दानि जुगाव नायोब्ला जाहैबाय गोबां नंखाय नाबिफोर दंसै दे जायफ्रानिकि गावसोरखौनो जाहैबाय मा नाबि होननानै बुंनानै लायो प्रफेट होननानै बुंनानै लायो नाबिजो होननानै बुंनानै लायो बेफोरबायदिनिफ्राय साबधान जा बेफोरबायदिनिफ्राय सांग्रां जा बिकज आं गोबां मानसिफोरखौनो नुनो मोनो गोबां मानसिफोरखौनो आङो खोनानो मोनो आरज खालामजानो थाखाय आरजनि थाखाय ओरै खारथिंबायो ओरै थांबाय बायो माबा मोनसे हामनायखौ मोननो थाखाय नाय बोसोना बेखौसो बुंदों इसोरा बेयाव एबा बैयाव नङा बे जाहैबाय नोंजोंनो दङ होननानै बुंदों जेराव सानै बिदा फंबाया खौसे जानानै आंखौ गाबज्रिगोन आं बेयावनो दङ होननानै बुंदों इसोरा बेयाव एबा बैयाव नङा इसोरा बेनाव एबा बैनाव नङा इसोरा सोरनावबा थाया इसोरा जाहैबाय नोंजोंनो लोगोआव दङ नों जुदि फोथायोब्ला नों जुदि बेखौ मानियोब्ला नों जुदि बेखौ नाजावोब्ला इसोरा जाहैबाय नोंजोंनो दङ आरो नोंजोंनो बे लोगोआव थानानै खामानि मावनो नागिरो नोंनि मोनफ्रोमबो नांगौमानिखौ नोंनो होनो नागिरो मोनफ्रोमखौबो जाहैबाय बियो मोनफ्रोमबो फाहामथायफोरखौ बियो नोंनो होनो नागिरो जास्ट अनलि नोंनाव मा नांगौ फोथायनाय नांगौ इसोरनियाव आसा भरसा खालामनाय नांगौ जेसेखि नोङो ओरै खारथिङा मानो जेसेखि नोङो बै प्रेयार सेन्टार थाङा मानो नाथाय नोंनाव जुदि फोथायनाय गैयाब्ला इट्स इम्पसिबल बोसोना बेखौसो बुंदों जाया फोथायो बिनि थाखाय गासैबो सम्भब होननानै बुंदों जाया फोथायो बिनि थाखाय गासैखौबो मावनो हायो होननानैसो बुंदों बेनिखायनो जाहैबाय साबधान जादे गोबां बेफोरबायदि नंखाय नाबिफोर दङ आरो बे नंखाय नाबिखौ जोबनाय मुगानि मोनसे हांखो होननानै बुंदों सिन होननानै बुंदों मोनसे सिनायथि बियो जोबनाय मुगानि दिनै गोबाङानो बुंनानै लायो एसे आरज खालामो गावखौ प्रफेट एसे आरज खालामो गावखौ नाबि एसे आरज खालामो भबिष्यतबाणी होग्रा नंगौ नङा भबिष्यतबाणी होयो उल्थिं खोथाफोर बुङो सोरखौबा आरज खालामसिगोन बुंगोन माबा मोनसे जायो उल्था माबा मोनसे सोरखौबा माबा मोनसे होनसिगोन बुंगोन माबा मोनसे जायो उल्था माबा मोनसे आरो बेफोरबायदिनि थाखायनो बोसोनाव बुंदों हायोब्ला बिसोरो जाहैबाय मा बेफोरबायदि मानसिया इसोरनि मानसिफोरखौ फोथायग्राफोरखौबो बमब्रायगोन होननानै बुंदों आन्दाय होगोन होननानै बुंदों बेनिखायनो साबधान जादो अनजाग्राफोर बोसोनाव बेबायदि बुंदों माथाइनि लिरनाय 7 अध्याय 15 पद नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा बिसोरो मेन्दाफोर बादि सोद्रिमा जाफ्लानानै नोंनियाव फैगोन नाथाय गोसो सिङाव बिसोरो सिख'फोर बादिसो माथाइनि लिरनाय 24:11 गोबां नंखाय नाबिफोर जाखांनानै मानसिफोरखौ आन्दायहोगोन जेब्ला नोंथांमोना बे बोसोनखौहाय गोजौनिफ्राय फरायबोयोब्ला नोंसोरो मोननो हागोन बेयावहाय जोबनाय मुगानि हांखोफोर सिनायथिफोर होननानै बेयावहाय बुंदों आरो मा जागोन मा जाबावगोन बेफोरबायदि बेयाव जाहैबाय बुंनायफोर दङ नाथाय आङो बे मोनसे बिसयखौल' नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो नागिरनायलाय आङो बेखौल' फरायदों बेयाव जाहैबाय बुंदों गोबां नंखाय नाबिफोर जाखांनानै गोबां मानसिफोरखौहाय आन्दायहोगोन गोबां मानसिफोरखौहाय बमब्रायगोन होननानै बुंदों देट्स वाइ दिनै जोङो नायनो थाङोब्ला गोबां मानसिफोरा दिनै आन्दायनानै दङ गोबां मानसिफोरा दिनै जिउआव खाना खालामजानानै दङ बैफोरबायदि नंखाय नाबिफोरनि थाखाय बैफोरबायदि नंखाय प्रफेटफोरनि थाखाय बेनिखायनो साबधान जादो बिजिरनानै नाय आनजाद नाय आंनियाव गोथार जिउ दं होनो मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दासान
गोथार जिउ दं होननानै दा फोथाय नंगौ नङा इसोरनि जिउनिफ्राय नंगौना नङा बेखौ बिजिरनानै नाय इसोरनि बोसोना नोंखौ बिजिरनो थिनदों दे आरो बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला दि गोबां मानसिफ्रा बुङो माथाइनि बाथ्राखौ लानानै गोथार जिउखौ ठाट्टा होयोब्ला नोंसोरो निमाहा मोननाय नङा होननानै बुंनाय दं बेयावहाय नंगौ गोथार जिउखौ ठाट्टा होयोब्ला निन्दियोब्ला निमाहा मोननाय नङा नाथाय बे नङा कि सोरनिबा मावनाया एबा सोरनिबा खामानिया इसोरनि जिउजों नंगौना नङा बेखौ बिजिरनाया जाहैबाय गाज्रि बेखौ बुंनो थाखाय आं सानाखै आरो बोसोना बेखौ बुङाखै बोसोना बेखौसो बुंदों जेब्ला जोङो बोसोनावहाय नायो एक जहननि लिरनाय 4:1 आंनि अनजाग्रा लोगोफोर आंनियाव गोथार जिउ दङ होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय बिसोरनि जिउफ्रा इसोरनिफ्राय नंगौ ना नङा बेखौ आनजाद ला मानोना जेरावबो नंखाय नाबिफोर ओंखारबाय जेरावबो नंखाय नाबिफोर ओंखारबाय होननानै बुंदों आंनियाव गोथार जिउ दङ होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय नाथाय बिसोरनि बे जिउआ इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ नोंसोरो आनजाद नाय बिजिरनानै नाय बेखौसो बुंदों साना हौवा आरज खालामजाबाय बियो बेबायदि होनबाय बेबायदि थिनबाय बेबायदिनो बे नङा नाथाय नायग्रो इसोरनि बोसोनजों गोरोबोना गोरोबा बिनि बुंनायफ्रा खायफा गोबां आरज खालामो जि मोजां मोजां आरज खालामो गुबुननि थाखायबा नाथाय मावो केरेक्टारा मा उल्था गोबां मोजां मोजां खोथाफोर बुङो गोबां मोजां मोजां लेक्चारफोर होयो ओरै खना रायखोमायो इसोरनि जिउआ रायखोमागोन नामा खायफा गोबां मोजां मोजां बाथ्राफोर बुङो नाथाय मा गावनि मण्डलिनि मानसिफोरखौनो सोरखौबा सैनाय सोरखौबा सैयै सोरखौबा हामजानाय सोरखौबा हामजायै आरजखौलाय खालामो जोबोद मोजां लेक्चारखौलाय होयो जोबोद मोजां एकदमबारे मा होनगोन गोथार जिउ दङ होननानै बुंगोन आरज खालामगोन हिलिं खालामलायगोन आरज खालामलायगोन नाथाय मा आउटसाइड बैनि न'आव थांनानै बैखौ रायखोमागोन बैनि न'आव थांनानै बैखौ लाजि फोनांगोन बैखौ ठाट्टा होगोन इसोरनि जिउआ बेबायदि मावो नामा गालाथियारिनि लिरनाय 5:22 बेयाव बेबायदि बुंदों नाथाय गोथार जिउनि बिथाया जाबाय अननाय रंजानाय सान्थि सैसोनाय अनसोनाय गाहाम जानाय फोथायग्रा जानाय प्रफेटिक बाथ्रा बुंलायो भबिष्यतबाणी होलायो नाथाय बैखौ रायखोमायो प्रफेटिक बाथ्रा बुंलायो भबिष्यतबाणी होलायो गुबुनखौहाय आरज खालामलायो अननायानो गैया ओमफ्राय जि नांज्लायसोयो जि रायखोमायो जि बाथ्राफोर बुङो नाथाय गोथार जिउनि बिथाइखौथ' बेबायदि होननानै बुङाखै गोथार जिउनि बिथायाव जाहैबाय अननाय दङ सैसोनाय दङ अनसोनाय दङ गाहाम जानाय दङ सान्थि दङ रंजानाय दङ बिनिखायनो अनजाग्राफोर सांग्रां जानांगौ दे बिजिरनानै नायनांगौ नंगौ नङा बेफोरखौ नोंसोरबो मिथिनो नांगौ बुजिनो नांगौ ओरै थांबाय आरज खालामनो बैयाव थांलाय आरज खालामनो बैयाव थांलाय आरज खालामनो जेसेखि नोङो प्रेयार सेन्टार सोलाया मानो जेसेखि ओरै खारथिंबाया मानो जेसेखि बैनाव लांथिंबाया मानो जेबो सोलायनाय फैनाय नङा जेब्लागौमानि नों गावनो फोथाया जेब्लागौमानि नों गावनो सोलाया जेब्लागौमानि नों गावनो उदै बासिया जेब्लागौमानि नों गावनो इसोरखौ नाजावा बिनिखायनो साबधान जा बैफोरबायदि नंखाय नाबिफोरनिफ्राय नंखाय प्रफेटफोरनिफ्राय नंखाय भबिष्यतबाणी होग्राफोरनिफ्राय नङाब्ला नोंबो आन्दायगोन नोंबो जाहैबाय मा बमब्राय जागोन बेबायदिब्ला बिनिखायनो बे बाथ्राखौ बे बोसोनखौ खोनासंदे अनजाग्राफोर बेबायदि नंखाय नाबिफोरखौ फोरबुआ मा होनदों नंखाय बुंग्रा नाबिफोर जायफ्रा गावनि गोसोनि साननाय बाथ्राखौ रायथियो आरो जायफ्रा बेबादि सानो दे जाय नाबिया सिमां नुदों बियो सिमांनि खोथाखौ खोथाथों आन्थाय जाया आंनि बाथ्राखौ मोनबाय बियो सैथोयै आंनि बाथ्राखौ रायथिथों नाराया बाख्रिनि माइजों समान खोमा बेनो फोरबोनि होनाय आंनि बाथ्राया अर आरो अन्थाइ गेदेरखौ देख्रुबग्रा हाथुरानि समान बिनिखाय जाय नाबिया गावनि फाराफुरुसिनिफ्राय आंनि बाथ्राफोरखौ खावबाय आङो बिसोरनि जेंगा दं बेनो फोरबोनि होनाय नाय जाय नाबिया गावनि सालायजों बुङो फोरबोआ होनदों होननानै आङो बिसोरनि जेंगा दं बेनो फोरबोनि होनाय नाय आङो बेबादि मानसिफोरनि जेंगा दं बेनो फोरबोनि होनाय जाया नंखाय सिमांफोरखौ रायथियो आरो बिफोरनि खौरांखौ खोथायो आरो गावसोरनि नंखाय थिफुदलाजों आंनि रायतफोरखौ आन्दायहोयो आङो बिसोरखौ थोनहराखै एबा
बिसोरनो हुकुमबो होआखै। बिसोरनि मावनायजों आंनि रायतफोरहा इसेबो लाब जानाय नङा। बेनो फोरबुनि होननाय